फिल्माथ' दा जोङो नामखौ डिसक्ल'ज खालामथ'वाखै, खिन्थु फिल्मनि बागै गोबां खोथा खोन्थानो हागोन। एज इन गिबियावनो आं दिनैनि नैबे सान, जिथु जों बिराद पजिटिभ मोनसे बुस्थुखौ लानानै जों दिनैनि डेखौ स्टार्ट खालामबाय। बेनो जाहैबाय जों दिनै मर देन 100 सेपलिंस जोङो बिफां फुलि जों गायदों। दिनैनि दिनाव जों बयनिबो थाखाय बिराद मोनसे positive day. 100 of trees we planted already. नैबे बेनि थाखाय आङो गिबियावनो जोंनि जायबा प्रडाक्सननि जाय मेइन जोंनि मेडाम, बेखौ आङो साबायखर बावनो सानो, मानोना बिथांनि थाखायसो दिनै जोंनि नैबे प्लेन्टेसना पसिबोल जादों। आरो नैबे गासिबो सार अन्थाइ प्रडाक्सन, जिथु गोदानहै सार अन्थाइ प्रडाक्सन होननाय मोनसे प्रडाक्सन खुलिदों, नैबे प्रडाक्सननिफ्राय बे इनिसियेटिभखौ लानाय जादों। बिराद पजिटिभ, because नैबे सारन्थाइ प्रडाक्सना जेरैबायदिहाय गोदान, जेरैबायदिहाय दा जों सारन्थाइ प्रडाक्सनखौ मोजांहाय फेदेरनांगोन, फोलावनांगोन, बेबायदिनो मोनसे सिम्बलिकेलि मोनसे नैबे बिफां गायनायखौ जों लादों। मानो होनबा बिफां फांसेखौ जों गायना दोनोब्ला जाया, बेखौ जोङो दै होनांगोन, मोजाङै बेखौ जोथोन लाखिनांगोन। बेबायदिहायनो सिमिलारलि जोंनि बे बिफाङा जेरैबायदिहाय गोदान आरो नैबे प्रडाक्सनाबो गोदान, बे टुगेदारलि ग्र' जाथों होननानै मोनसे सिम्बल अफ काइन्ड एन्ड जोंनि नेचारखौ लानानै जों बे इनिसियेटिभखौ लानाय जादों। माबायदि एक्साइटेड? एक्साइटेड, because जोंनि इन्डास्ट्रियाव आं बांद्राय खामानि मावाबोआखैबाबो एसे जिखिनि मावदों, बिराद आलदा एक्सपिरियेन्स मोनसे मोनदों बेवहाय। मानो होनोबा आं जेसेबांखि दिनैसिम मावबोबाय, बेवहाय एज इउजुवेल जोंनि सोलिफुबाय थानायनि ससियेल मेसेज बा जोंनि गासिबो एज इउजुवेल स्ट'रिखौ लानाय जायो। खिन्थु नैबे प्रजेक्ट आंनि थाखाय बिराद स्पेसियेल। मानो होनबा नैबे मुभिया जोंनि बर' हारिनि गोबां जिनिसखौ देखायनाय जादों। बेवहाय जों 100 इयार्स बिफर जोंनि आबौ आबैमोना, जोंनि फर फादार्सफ्रा माबायदिहाय लिभलिहुड माबायदिमोन बिथांमोननि, आरो बेखौ देखायनाय जादों। आरो गासिबो बुस्थुआ माने लाइक रिक्रियेसन जागासिनो बेवहाय, because already 100 इयार्सनि उनाव जों दङ, because बेफोर बुस्थुआ दा गैला, खिन्थु बेफोर बुस्थुखौ जों क्रियेट खालामफिननाय जादों। बे बिराद मोनसे गिदिर खोथा, मानो होनबा बेबायदि दा क्रियेट खालामफिननाया जोबोद खस्थ'नि खामानि। थेवब्लाबो जोंनि प्रडिउसारा, she is very keen to it. बिथाङा जोबोद गोसो होनानै बे खामानिखौ लादों आखायाव, आरो बे बयबो बे खामानिखौ मावनो हाया। आरो I'm very grateful to her that बिथाङा बेखौ माने आग बारायबोदों आरो बेबायदि मोनसे सावथुन बानायनो थाखाय। नोंनि रला मा? आंनि रलखौ एक्सुवेलि डिसक्ल'ज खालामथ'नो हानाय नङा। सावथुनखौ बयबो नायनांगोन, अब्लासो जोंनि नैबे सावथुना माबायदि मा जागोन बेवहाय बेखौ मिथिनो मोनगोन आरो।